Season 1. So, ladies and gentlemen, Miss Pomita Boro. रंजाली खाख्लारिखौ रेडि जाना थानो थाखाय खावलायबाय मिउजिक प्लिज Wow, akhirnya kau menang herai jera perise. Azli sikelang, ang bazila singra, cuina. मा एसे मोजां मोसालांखो गाननाय जोमनाय देलायनाय नायबाबो नायख'नो हायाखै जों औ आरो हांमा थाबाय नायनो थाखाय
आरोबाव नायबावगौमोन आजोला माबा सरि आजोलि सिखोला आजोलि बे सिखोला। ट्रेन्डिं मेथाइ जाना दंना बेवहाय औ। साबेसे मोसाखो बेखौ साथाम ना सानै जाबाय साथाम जाबाय ना आजोलि बेयाव ट्रेन्डिं जाबाय बे सनियाव दायो बिनानावनि इन्ट्रडाक्सनखौ जों लानो औ खुलुमबाय आंनि मुङा फनिता बर' आं सिमलानिफ्राय फैदों आं दा क्लास 10आव फरायगासिनो दं गोजोन्थों अके बिनानावा सिमलानिफ्राय फैदों आरो जोङो साथाम जाजेस बा नायबिजिरगिरिफोरनिफ्राय जोङो कमेन्ट्सखौ लानोसै बिथांनि मोसानायखौ माबायदि नुदों समखौ जोङो खहा खालामालासिनो फार्स्टआवनो थांगोन आङो